खुलुमबाय लोगोफोर। दा आङो मोनसे बाथ्रा बुंनो लुबैदों नोंथांमोननि गेजेराव। बिनि सिगां आङो गावनि सिनायथिखौ होनो लुबैदों। बुंनायनि सिगां आंनि मुङा निथाराम नार्जारी, आंनि डिस्ट्रिक्ट क'क्राझार, गामि रायमना। दा बुंनो नागिरनाय साननाया बेनो, दा जे जों जागासिनो दङ कर'ना भाइरास, बिनिफ्राय जों माबोरै रैखा मोननो हागोन, बिनिफ्राय जों माबोरै गसंथानो हागोन, थिग खालामना लानो हागोन, बेखौ आङो बुंनो लुबैदों। नाथाय आंनिफ्राय साबसिन गोरों गोरों लिरगिरिफ्रा, सानथौगिरिफ्रा बुंखाबाय। नाथाय आंनिफ्रायथ' आं मा बुंबावनो, अब्लाबो आं जा हायो आंनिफ्राय बुंनो सानबाय। अन्नानैहाय बे बुंनायाव गोरोन्थि जायोब्ला अन्नानै आंखौ निमाहा खालाम। दा अन्नानै रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोफोर, बिमा बिफाफोर, बिब' बिनानावफोर, आइ आफाफोर, अन्नानै बाहेराव दा ओंखारथ'। जेब्लासिम सरकारनिफ्राय पारमिसन मोना अब्लासिम रायजो राजा नोंथांमोना बाहेराव ओंखारथ'नो नाङा। मानोना जोङो दा लकडाउन सोलिगासिनो दं, एबा जों बे भाइरासनिफ्राय बे भाइरासजों जोङो दावहा नांगासिनो दं। मानसिजों मानसिजों दावहा नाङोमोनब्ला जोङो नुलायलायगौमोन आरो जों गावजों गाव जों गावलायलायगौमोन। नाथाय बे भाइरासजों जोङो माबोरै जों दावहा नांनांगौ, एबा जों बे भाइरासखौ जों माबोरै दावहा नांनानै जों फेजेननो हानांगौ, जों बेखौ जों गावनो जों मिथिनांगोन। दावहा नांनाया बेनो, एबा फेजेननांगौआ बेनो, जोङो गावनि आखाइखौ जों सुनानै लानांगोन, साब सिखोन जों थानांगोन, आरो जोङो बेबायदिनो जोङो गावखौ जोथोन लाखिनांगोन। जोङो न'आव थाबाय थानांगोन, बाहेराव जों ओंखारनाङा। बाहेराव ओंखारोब्ला जोङो गावजों गाव जों सन्देरलायगोन, बिनिफ्राय बैयाव, बैनिफ्राय बेयाव। बिनिखायनो अन्नानै रायजो राजा नोंथांमोना बाहेराव ओंखारथ'नो नाङा। बेबायदि खालामब्लासो जोङो बे कर'ना भाइरासखौ जोङो होखारनो हागोन, आरो बिनिफ्राय जोङो गावनि जिउखौ रैखाथि जों मोननो हागोन। बिनिफ्राय जोङो बासायजानायखौ मोनगोन। नङाब्ला जों बे दावहा नांनायनिफ्राय जोङो उल्था जों जेननांगोन, आरो जों सारा बुहुमावनो गासै बुहुमनाङैनो जोङो थैजोबगोन। बेनिखायनो जों बे जिरादखौ जों नुवा। बे जिरादा बार बायदि, बबेनिफ्राय बबेजों फैयो, बबेनिफ्राय बबेयाव थाङो, जों बेखौ जों नुनो हाया। बेनिखायनो आंबो खावलायदों, आरो सानथौगिरि बिथांमोनाबो गोबां बुंखाबाय। बेनिखायनो अन्नानै बिथांमोननि बुंनायफोरखौ खोनासंदो। बिथांमोननि बुंनायखौ नोंथांमोना आजावदो। अहंकार गोसो दाजासै, अहंकार गोसो दालासै। थैब्ला थैखागोन सानसे, बेबायदि दासानसै। थैनाया बयबो थैखागोन, आंबो थैखागोन। बेनिखायनो बेबायदि साना लाबा नोंथांमोना गोसोआव एनार्जि साना लाबा नोंथांमोना गावनि गोसोखौ हमथानानै
अननानै न'आव थालायलायो आरो लकडाउना जेसेबां होजादों सरकारनि बिथोन बायदि जों मानिनानै जोङो सोलिदिनि। अब्ला आङो गोलाव खालामलिया, आङो मोनसेल' बुंनानै दोननोसै। आङो बेंगालराव थायो, आङो बेंगालराव खामानि मावो, आङो सिकिउरिटि डिपार्टमेन्टआव आङो सिकिउरिटि खामानि मावो। आङो बेखिनिखौ बुंबाय आरो आंनि मुङा निताराम नार्जारी, आङो रायमोना गामिनि। एसेनोसै आंनि बुंनांगौआ। गोजोन हर।